हेल' इन्डिया, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव फिन बरायहरबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअ'नि गेजेरजों MS एक्सेलाव डाटाखौ माबोरै फिल्टार खालामो एबा डाटा फिल्टार फांसनखौ माबोरै बाहायनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअ'खौ स्किप खालामाबालानो जोबजासे नायलां आरो नायनानै जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम। दा गिबियावनो नोंथांमोना MS एक्सेलखौ अपेन खालामनानै लादो। MS एक्सेलखौ अपेन खालामखांनायनि उनाव मोनसे डेटा शीट बानायनानै ला। नैबे आंनि स्क्रिनाव दा मोनसे स्टुडेन्टफोरनि डेटा शीट दं। दा बे डेटा शीटआव आङो फिल्टार फांसनखौ बाहायगोन। गिबियावनो नोंथांमोना फिल्टार फांसनखौ बाहायनो थाखाय बे डेटा शीटनि गोजौआव थानाय हेडिंसफोरखौ सेलेक्ट खालामना ला। नैबे आंनि डेटा शीटआव गोजौआव हेडिंआव दं serial number, name, father's name, mother's name, class, roll number, registration number आरो जेन्डार, लोगोसे date of birth, mobile number, village, एड्रेसफोर दं आरो। दा बे बेलायाव डाटा फिल्टार फांसनखौ एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो हेडिंसफोरखौ सेलेक्ट खालामना लादो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव गोजौनि टेबाव थांनानै हमआव हाबखांनायनि उनाव हमआवनो अट' फिल्टार फांसन दं। अट' फिल्टार फांसनाव थुनानै होदो। थुनानै होनाय लोगो लोगो बे सेलेक्ट खालामनाय शीटआव फिल्टार फांसना एप्लाइ जागोन। एप्लाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे डेटा शीटखौ गोसोबायदि सार्च खालामनो एबा दिहुननानै लाबोनो थाखाय गोरलै जायो। जेरै नैबे बेलायाव आङो जेन्डाराव जुदि फिल्टार फांसनखौ बाहायोबा जेन्डाराव सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनाव जों जुदि मेल आरो फिमेलखौ दिहुननोबा जोङो मा खालामनांगोन, सेलेक्ट अल फांसनखौ आनचेक खालामदो। बिनि उनाव जुदि मेलखौ नांगौबा मेलखौ चेक खालामखांनानै अके खालामदो। अके खालामनाय लोगो लोगो खालि बे मेलनिल' सिटआ ओंखारना फैगोन, बेयाव रावबो फिमेलनि हाबदेरनो हानाय नङा। बे फिल्टार फांसना जोबोद गोनां मोनसे फांसन, बेनिखायनो नोंथांमोना बे डेटा फिल्टार फांसनखौ मोजाङै सोलोंनानै लानांगौ आरो मिथिनानै लानांगौ। दा जुदि जाय हेडिंसआव एबा जाय कलम एबा र'आव फिल्टार फांसनखौ बाहायदों बे फिल्टार फांसनाव मोजाङै नायबा नुनो मोनगोन दि बेयाव मोनसे पेनेल अन जानानै थायो, होमबानो मिथिनो मोनगोन दि बेयाव फिल्टार बाहायदों होननानै। दा बे पेनेलाव जुदि आरो थुफिनोबा जोङो मा खालामनो हायो, मेलखौ आनचेक खालामनानै फिमेलखौ चेक खालामनानै अके खालामनाय लोगो लोगो बेयाव फिमेलफ्राल' फैगोन। दा एखे रोखोमैनो मोननैखौबो अके दोनजोबनानै चेक खालामजोबफिननानै अके खालामखांनायनि उनाव जों आरो गुबुन माबाजोंबो मा होनो हेडिंसजोंबो जोङो लाबोनो हायो। जेरै क्लास हमना लादो, बेयाव गोबां रोखोमनि क्लासनि स्टुडेन्टफोर दं। दा जुदि क्लास वाननि स्टुडेन्टखौल' नांगौबा जोङो मा खालामनांगोन, क्लास वानावल' चेकखौ दोननांगोन, माखासेखौ आनचेक खालामजोबनांगोन। दा आनचेक खालामजोबनो थाखाय सेलेक्ट अल सेटिंखौ आनचेक खालामदो। बिनि उनाव अबे क्लासनि स्टुडेन्टखौ नांगौ एबा अबे क्लासाव साबेसे स्टुडेन्ट दं बेखौ थाबैनो नागिरनो थाखाय मा खालामनांगोन, चेक खालामदो। हमना लादो क्लास थ्रि, क्लास थ्रिनिखौ जुदि नांगौबा अके खालामदो। बिनि उनाव नुबायना क्लास थ्रियाव साबेसे दं बेखौनो गोरलैयैनो मोननो हागोन। बेयाव सोर सोर दं बेखौ नागिरनो गोरलै जायो। जुदि हमना लादो क्लास थ्रिनिखौ नाङालायनो, क्लास थ्रिनिखौ नाङा, जुदि क्लास टेननि एबा क्लास सिक्सनिखौल' नांगौ, बा क्लास थ्रिनिखौ आनचेक खालामदो, अके खालामदो। होमबा क्लास सिक्सनि स्टुडेन्टआल' बेयाव मा मा सायाव फैजोबगोन। बेबायदिनो हमना लादो क्लास सिक्स आरो क्लास फरनिखौल' नांगौलायनो, अब्ला नोङो क्लास सिक्स आरो फरखौ चेक खालामदो, बिनि उनाव अके होदो। खालामनाय लोगो लोगो क्लास फर सिक्सनि स्टुडेन्टफ्रा बेयाव नुजाफैगोन। दा जुदि गासिबो स्टुडेन्टखौ नांगौबा जोङो सेलेक्ट अल खालामदो, आरो नङाबा मोनसेल' जुदि नांगौबा बेखौ चेक खालामनानै अके खालामबानो जाबाय। दा जुदि एड्रेसनि बेलायावबो जोङो बिदिनो खालामनो हायो। जुदि हमना लादो भिलेज, जुदि अके खालामोबा अबे भिलेजनि स्टुडेन्टफोरखौ नांगौ, हमनानै लादो थिलाफारायाव साबेसे स्टुडेन्ट दं, जुदि बेखौ नांगौबा जोङो थिलाफारायाव चेक खालामदो, बिनि उनाव माखासेखौ आनचेक खालामजोबनानै थिलाफारायाव चेक खालामनानै जुदि अके होयोब्ला बे भिलेजनि बे एड्रेसनि मानसियाल' मा बेयाव श' जागोन आरो। दा जुदि गासिबखौबो नांजोबगौबा गोजौनि अल सेलेक्टआव चेक खालामदो, बिनि उनाव अके खालामदो, होमबानो गासिबो फैजोबगोन। दा नोंथांमोना नुबाय जानांगौ डेटा फिल्टार फांसनखौ माबोरै एप्लाइ खालामो आरो बे फांसननि गेजेरजों माबोरै मोनसे गिदिरथार सिटनि डाटाफोरखौ सार्च खालामनो हायो, बेखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ। आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों MS एक्सेलाव डेटा फिल्टार फांसनखौ एप्लाइ खालामनो रोंबाय होननानै, आरो बे फांसनखौ एप्लाइ खालामनानै नोंथांमोना गोबां रोखोमनि डेटा एन्ट्रियाव एबा अबेबा मोनसे प्रिन्ट आउट खालामनांगौबा, अबेबा मोनसे क्लासनि स्टुडेन्टफोरखौल' जुदि प्रिन्ट आउट खालामनांगौबा एबा इनफरमेसन दिहुननांगौबा बे डेटा फिल्टार फांसननि गेजेरजों इजियैनो दिहुननो हायो। आरो बिनि अनगायैबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे आरो बनास ट्रिक होलांनो सानबावदों। हमना लादो नैबाव मोनसे सिट, जुदि बे सिटआव जुदि नागिरनांगौबा जोंनो गोब्राब जागोन एबा सम लागोन, बिनि थाखायनो जोङो मा खालामबावनो हायो, माखासे एक्सट्रा सिटआव मा खालामनो हायो, मोनसे पेनेल खालामनानै लानो हायो। जेरै नैबे बेलायाव आङो मोनसे पेनेल खालामनानै लादों, आरो बेयाव आङो नामखौ टाइप खालामनाय लोगो लोगो मा बिनि इनफरमेसनखौ दिहुननो हायो। बियो माबोरै जादों बेखौ नोंथांमोना एसे गोनो गोथो जादों जानो हागौ, नाथाय आङो बिनि सोमोन्दै सिगाङावनो मोनसे एक्सट्रा भिडिअ खालामना होखांबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा नायनानै ला। बे भिडिअआ जाहैबाय लुकआप, MS एक्सेलाव बि लुकआपखौ माबोरै बाहायो बिनि सोमोन्दै आं अलरेडि भिडिअ खालामखादों। बे बि लुकआपनि गेजेरजोंनो बेबायदि खालामनो हायो। हमना लादो आरो नोङो जुदि गुबुन सासे स्टुडेन्टनि इनफरमेसन नागिरनांगौ होमबा नों जुदि बेयाव नाम टाइप खालामनाय लोगो लोगो मा खालामगोन, बिनि फादार्स नेमा मा, मादार्स नेमा मा, एडमिसन रेजिस्ट्रेसना बेसेबां, डेट अफ बार्थआ बेसेबां, गासिखौबो श' खालामगोन, जाहाथे जोङो नैबेयाव इनफरमेसनाव नागिरनायाव गोब्राब जाया। बिनि थाखायनो बि लुकआप फर्मुलाखौबो बाहायनानै मा खालामनो हायो, गाव गावनि समखौ सेभ खालामनो हायो। दा जेखियानो जादोआ, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुवाखैबा आंनि प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय, बि लुकआपखौ MS एक्सेलाव माबोरै बाहायो बिनि सोमोन्दै मोजाङैनो मिथिखानाय दं। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, आरो मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। आरो जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आरो गाव गावनि लोगोफोरनोबो सेन्ड खालामना होदो। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ आङो बेयावनो फोजोब्बाय आरो नोंथांमोननो गोदान बोसोरनि एडभान्स हेपि निउ इयार होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय उइस जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों।